हेलौ रायजोफोर फुंजामाथि नै जुन 1 थारिख जानायजों दैबाना ओरैबायदि न'फ्राखौनो लोमजोब्बाय आरो दैया मयबाथ' दा बुंसै आयौ गिलु बालु दैबाना दंग'फ्रानो नै उसिग्लायबोजोबलायदों ओरैबायदि दैया दुब्लियावथ' हान्थुसे दैया जियायनाय बायदिल' जाबाय फाथो आबाद रोदा सुजोबसिगोनलै फाथो आबादना ना गावबुरानि न'आबो लोमजोब्बाय आयौ हान्थुसेखाबोनो दोबोयो आयौ थांनो हाबावासो मुस्रि साहैद' ना फैदोंदां बैसिनिबो लोमजोब्बायनो औ थैयाखै दाउआ माथो खारनो अमायालाय देरगासिनो दासो गैला लोमजोब्बाय नै गावबुरानि न'आ सोरै फैजोब्बाय नै बेबो गाखोसिगोन नै मानखोसिगोन आरो गोबाव गैला मानखोनो बे दंग'निसो फैजोबगोन नामा ओरैबायदि अयथासार लोमजोब्बायना दैया दा बुंसै सौरैबो हनै बिसिनिबो लोमबाय बिसिनिबो लोमदोंनो बैयाव नायहैनायसै सिखौ नायखांबाय आयौ ओइ मावजोब्बाय होनब्ला बिसिनिया लोमजोब्बाय नै हेस मावजि खिथेन थानो जायगा गैला हनै आयो ना सारदोलै ना फैयाखै ना फैयाखै आयौ बिदि लोमजोब्बाय नै मिसासै ना फैयाखै ब्रिनि ना फैयाखै साफा नै बेजों लामा दङमोन बिसिनिबो लोमदों नामा आयौ न'आ गोजौ खोनायखायसो आरोबा दाउ थाग्रायाथ' गैला आरोबा हमाखै गोजौखाय सिङावहाय हरैबो बांलायजोबखानांगौलै माबाखौ थेजेननाय नोंलाय नै बे लामाखौ एसे फोसाबना हर नैबे थांग्राया गोख्रै बोलांनायनि सालै हरैबो गाखोखादोंदां बैजों बिसिनि लामायावनो लोमदों नै
लामायावल' लोमदों सिने बागानाव न'आव सहैस्लाबासै